रायजोफोर जोंना बिटिसि इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो। बे खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय समाव गावजों गाव गोबां पार्टिजों पार्टि दावराव दावसि जालायगासिनो। बेबायदिनो दिनै इउपिपिएलआ जेखाइ खबाइ जिनाय बायदि जिजोब्बाय होननानै सोर बुंखो आरो बेनि बुंनायनि जाहोना मा? नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर गासिबो डिटेल्सखौ मोनजोबगोन। रायजोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां नोंसोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोबाव बेबायदि गोदान निउस मोनबावनो थाखाय। इउपिपिएलआथ' भट बुंनो थांबा गाज्रि, माने जोबोद गाज्रि आरोखि, दुखुनांथाव। बाहाय माने दिनैसिमबो जे दिननिफ्राय बिटिसि इलेक्सन जादों बे दिननिफ्रायनो इउपिपिएलआ एबा पिसिडिआरआ देरहाबोनाय जायाखै आरो नेक्स्टआवथ' देरहाथारनाय नङा। मानो होनबा प्रमद बर' सारआ बिराद मोनसे भुल खामानि मावदों आरोखि जोंनि बे कनस्टिटिउसनाव। साथाम मानसिनो खोमायाव जुदि बे अवार्ड होदों, माने बेहायथ' इउपिपिएलआ साथामनोबो टिकेट होनो हानाया। साथाम मानसियाव ओरैबायदि बिसोर खस्थ' खालामनानै गावसिनि टिकेट मोनगोन आरो देरहानो थाखाय खामानि मावदों बिथांमोना। सासेल'सो मोनगोन। दा साथामनि बिथोराव सानैल' मोनोबा सानैया ओरैबायदि आघात जागोन, माने खोनासंथाय रावजों हयथ' माने बुंगोन होननानै आंहा बिसास दङ। माने बिसोर दुखु मोनगोन, जों थगायसुलामोन बे बाथ्राखौ बुंथारगोन आरोखि। आरो बिथांनि सापर्ट, बिथांनि फेमिलि, बिथांमोना बिसिफोरनि थाखा फैसा सना रुफाखौ माने माबा मोनसे आदायजों दिरुननानै दिनै मबिलाइज खालामनो बिराद खरसा खालामबाय दं बिथांमोना। जेरावहाय मन्दिरनि माबा मोनसे सहाय होनो हायो नामा बेफोराव हैलागासिनो दं। बिथांमोना मानो हैदों? मोनसे आसा खालामथारदों गावखौ, गाव टिकेट मोनथारगोन होननानै। साफ्रोमबो एखे रोखोमै खामानि मावदों बिथांमोना। दा सासेयाल'सो मोनगोन। बै माखासेनि थाखा खरसा जाबाय आरो बिसिनि जाय मोनाखै टिकेट बिथांमोननि न'खराव ओरैबायदि माने मोनसे फिलिं फैगोन, बिसि फिसा बाय बागि बिदा फंबायफ्रा मोनसे मा होनो बेखौ माने हमथानो हायै गोसोनि दुखु फैगोन आरोखि। जों जेनबाय थाग्रा जों मिथिगौ, माने जोंनि केन्डिडेटआ आं आवगायावथ' इउपिपिएलनिमोन नालाय, जोंनि केन्डिडेटआ जेब्ला जेनो केन्डिडेटआ जेसेबां दुखु दं जोंहाबो दं। माने जों एखे फेमिलि हमनाय लायो। थिग बेबादिनो नैबे टिकेट सेलेक्टआव जुदि जायाब्ला, सानै मानसिया जुदि टिकेट मोना, बिसोर ओरैबायदि दुखु मोनगोन। आंथ' न'खरफ्राव थिग बुजायखानानै दोनाबा हयथ' सोरनाबा प्रेसार मा जागोनथाय फात्ता गैया आरोखि। आं मिथिगौ इलेक्सनाव खामानि मावग्रा हिसाबै, केन्डिडेटनि खामानि मावग्रा हिसाबै आं बेखौ फुल मिन्थिगौ आरोखि। दा ओंखायनो प्रमद बर' सारा बेबायदि खालामनाया भुलमोन। सोरबा सासेखौल' टारगेट खालामनाय बुंखायोमोन, जेना नोंनि खोथा, आं नोंनो टिकेटखौ होगोन, नों खामानिखौ मावदो होननानै। दाथ' बियो माबानि लबाव बियो साथाम मानसिनो अवार्ड होबाय। बियो खोमा सेराव साथामजोंबो मिथिलाया। बिसोर मिथिगौ, खोनायोबा बुङो दे आंखौ सारानो माने थिनदों, आरो बिनिफ्राय खोनासं बेबो बुङो माने आंखौ सारानो इंगित होदों। बेबायदि एखेसिन। रायजोफोर खोनाबायना सिं सिं इउपिपिएलआ मा जागासिनो दं? भिडिअखौ मोजां मोनोब्ला, नोंसोर रायजोनि मोजां खामानि मावजानो लुगैयोब्ला भिडिअखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना हो रायजोफोर।